खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय थाबाय लोगोफोर नै दिनै जोङो हाग्रा खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय लोगोफोर जों दिनै नै फिसाखौ स्कुलाव दोननानै बहा बेरायनो फैदों स्कुलनि उनथिं गालै बैलाय फिसा वाटारफल दङ बेखौ नायनो फैदो जास्ट स्कुलनि उनथिं आरो नै स्कुला होनाय बिथिं जायो आरो ओइलाय स्कुला खाथियावहायनो स्कुलनि उनथिंनो जायो आरो हाग्रा गेजेरावनो दङ आरो ना लोगोफोरजों फैदो बैलाय बिथिंबो दं लोगोफोर नै दंफांजो दंफां दङ अन्थाइ गिदिर दङ आहा लोगोफोरा नै कार्बि दं हारसा दं बेंगलि दं नेपालि दं मिक्स दं गासैबो मिक्स दङ लोगोफोरा नै सिङावहा नै सिरि फिसा जाखोमाना दङ आरो फैबाय थायो स्कुलनिफ्राय मानसिफ्रा फिसा बहुद वाटारफल दङ लोगोफ्रा बुंगासिनो दङ बिसोरनि खाथि खालाबो दङ बिसोर गावबो नुहैयाखैनो आरो ओइलाय होनाय अन्थाइ गिदिर दङ हा अ আছে नै लोगोफोरा नै চেষ্টা কৰিছো নতুনকৈ অলপ नै लोगोफोर जों सफैबाय बेहाय स्कुलनि उनथिं दङ एसे गिनानै फैया आरो हाग्रा होननानै गिनानै फैया जोङो दङ होनना मोनथियो आरो आगोलनिफ्रायनो आरो दैज्लांबोमोन ना दैज्लांखाय गिनानै फैयाखैमोन नै लोगोफोर बेफोरावबो गुलियो नै दै बारा जाबा गुलियो दा माङाय गुलिबाय थादो आरो हि बुयो दुगैयो नै बेहाय मानसिफ्रा ओइलाय गोजौ पाहार गोजौआव दङ आरो अखाबो हाबोदोसै आरो बेनि दैखौनो लोंहैयोनो बेवहा दै माने दंखल संकल गायनो सानबाबो दंखल गायजायानो आरो दै मोना बेहाय किबा कोवासन बे नै न' खाथिनि लोगो खाथिया मा जना थायो सोरबा ना हमनोसो नागिरदो नाबो दङ नासो हमनो नागिरदो किबा कोवा वे रबिना किबा कोवा ako मोर भिडिअ क्या कहूँ मेहनत कर पाती नहीं लोगोफोर नै झरना फिसायाव जोंहा फैदो बेरायनो फैजायो स्कुलावहाय फिसाखौ दोननानै दसे बेरायनो फैजायो जोंहा मोजां नाङो बेरायनो फैना मोजां नाङो लोगोफोर नै दैया फिसा आरो गुसुयैनो मोजांथार Hadana kerpani nadiyo melili जागोन गाना गान रोजाबलाङो आरो माखासे लानानैनो गासिनोबो रोङा बायबोदों लोगोफ्रा बुजिलायदों आंखौ लोगोफोर नै जोंहा झरनायाव फैनानै मस्ति खालामदो फिसालाफ्रा नुबा र' लाय जालायगोन जोंना ओइलाय सानिफ्राय ओंखारबोदो ओइथिं ओंखारबोदो ओइथिं बलानथिं ओंखारलांदो मोजां नांदो गुसु दै नांनानै हनै सासेया गुलिलायनो नागिरदों जोंहा बेनिफ्राय थांनोसै बाय फिसा वाटारफल नामखौबो मोनथिया जायगानि नामा बरदलं होनना बुङो आरो ना बरदलं वाटारफल होनबा बे नामखौनो दोनबाय आहा मोनथिलायाबा न এইটো बरदलं वाटारफल हल दे आजिरपुरा बरदलं वाटारफल हल এইটো नामे नाजाনোবা কি ভাবি আছা बे खासेया बिराद खुसि थायो आरो नै जोंहा बेसेबां खुसि जादों दैबो नै लांफायदो लोंनो थाखाय बांगाल मानसि बिसोरो नै बांगाल मानसिफ्रा दै लोङो बेनिफ्राय टाइमটোবা কিমান হ'ল 8:30 বাজিব 8:30 হৈছে
लोगोफोर जोंहा वाटारफल नायखांबाय नै लोगोआ जोंहा ओइ टुटालि মই এইফালে ঘূৰা বাই বাই আমি ৱাটাৰফল এৰি আহিলো এতিয়া আকৌ নেক্সট টাইম লগ পাম চবকে ini coba gua laraigreta biasa pada larai ya daya subsab dong iya besi kota pada saya ada subsab asli ji mazang nang larai ne kekenanane onto tahu ini लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर दिनैनि मिनि ब्लग आंनि बे हा दोननोसै टाइमखौनो मोना जादों ब्लग भिडिअ बानायनो आंहा